गसाइगाव हौवासानि बाइकनि जाब्रथायाव जिउ खहा। गसाइगाव महकुमानि साबखाथानि उदांपारा गामियाव बाइक जाब्रथायाव सासे लाइमोननि जिउ खहा। AS 16M8820 नम्बरनि बाइक सालायनाय समाव सेंग्राया कन्ट्रल खोमानानै गंसे कारेन्ट कटेजआव सौग्रावदोंमोन आरो जायगायावनो जिउ गोमायो। सेंग्राखौ गसाइगाव अक्सिगुरि गामिनि रशनै शेखनि फिसाज्ला शहीदुल इस्लाम 32 होनना सिनायथि होदों। साबखाथा पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनाय लाइमोननि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। नखराव मोनसे दुखुनांथाव आबहावा सोमजिदों। गसाइगाव हौवासानि बाइकनि जाब्रथायाव जिउ खहा। गसाइगाव महकुमानि साबखाथानि उदांपारा गामियाव बाइक जाब्रथायाव सासे लाइमोननि जिउ खहा। AS 16M8820 नम्बरनि बाइक सालायनाय समाव सेंग्राया कन्ट्रल खोमानानै गंसे कारेन्ट कटेजआव सौग्रावदोंमोन आरो जायगायावनो जिउ गोमायो। सेंग्राखौ गसाइगाव अक्सिगुरि गामिनि रशनै शेखनि फिसाज्ला शहीदुल इस्लाम 32 होनना सिनायथि होदों। साबखाथा पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनाय लाइमोननि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो गसाइगाव सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो। नखराव मोनसे दुखुनांथाव आबहावा सोमजिदों। নতুন আসছে